अख्रांदा स्काइनि बानजायनायाव खुंगा द'थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदि अख्रांदा स्काइनि बानजायनायाव खुंगा द'थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायखौ साननैनि हाबाफारिजों खुंजाबाय। बे बोसोरनि थुनफावथाय बादायलायनाय आयदाया बड'फानि सानथौ आरो नोजोर बेनि सायाव दिन्थिफुंनाय जादों। रायजोनि दाब दाब जिल्लानि फरायसालिमाफोरनि हानजा, गामि, आफाद आरो क्लाब बायदिफोरा बे थुनफावथाय बादायलायनायाव बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। BTR नि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायखौ बेखेवनानै होनाय जायो। एम अख्रां बर'नि नाजानायाव बोसोरफ्रोमबो दिन्थिफुंनाय बे थुनफावथाय बादायलायनायखौ उननि समाव मदद होलांनाय बाथ्राखौ फोरमायथिदों। मख'नो नांगोन दि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायनि बान्था महरै सेथि 22,222, नैथि 17,777 आरो थामथि बान्था महरै 12,222। बेजों लोगोसेनो साबसिन फावखुंगुर, साबसिन फावखुंग्रि, साबसिन बिथोनगिरि आरो साबसिन देंखो बिथोनगिरि बान्था महरै 4,444 रांजों लोगोसेनो फोरमान बिलाइ होनाय जागोन होनना एम अख्रां बर'आ फोरमायथियो। 17आव सानैसो लोगो आरो सानैसो वेल उइजार जों हरखाबै बेखौ डिसिसन लादोंमोन। बांद्राय थांखिबो जेबो गैयामोन बे समाव। जों सानदोंमोन मा माबा मोनसे मोनथों बर' गथ'फोरा, लाइमोनफोरा मोनसे प्लेटफर्म मोनथों नाटकनि माबायाव। ओमफ्राय बिदिनो थांखि होनना बुङोबा आं दा गावनि कनफिउज जालायलाङो मा थांखि मामोन एक्सुवेलि। नाथाय जों बेखौ नाजालांबाय थानायदों मोनसे प्लेटफर्म जेन मोनो लाइमोनफ्रा। दा नोंथाङा बे बोसोराव माबायदि खुंफुंनो सानदों? जोङो देग्लाय साननैनि हाबाफारि लादोंमोन। आगोलथ' जों सानसेल' खालामोमोन, जेनेबा सानसेनो फोजोबोमोन जोङो। ओमफ्राय हायोबाथ' हराव खालामनांगौ, खिन्थु जों सानाव खालामगासिनो। देग्लाय साननै लादों जोङो। नेक्स्ट इयार जों हराव खालामनो ट्राइ खालामगोन। माबायदि खुंफुंलांगोन नोंथांमोना उननि समाव? प्लेनिंआ एसे दङ जोंहा नेक्स्टनि थाखाय। जों जास्ट डिसकास खालामगासिनो। आं बेखौ दानो बुंथ'नो लुबैयाखै। जास्ट जों टिमफोरखौबो बेसेबां बुरजा लाबोनो हायो, इनभल्भ खालामनो हायो बेहाय। नट अनलि फ्रम BTR, माने इन्टायार आसामनि जेसेबां बर' माबा जायगा दङ मोनफ्रोमबो खनानिफ्राय जों टिम लानानै फैनो हायो। आरो नाटकआव जेन बर'फोरा मोनसे जे माबा फैयो आरोखि, रेनेसां बायदि मोनसे जों सुरु जायो, मोनसे बेहाय मोनसे वेभ गोदानै फैयो जेन, जों बेखौ ट्राइ खालामदों। BTR नि EM बिथाङा दिनै नोंथांनि बे थुनफावथायखौ बेखेवनानै होलांबाय। नोंथाङा मा बुंनो सानो? बिथांसिम साबायखर रोजा रोजा। देग्लाय 6th एडिशनाव फार्स्ट टाइम जोंनि बर' सोरबा रिप्रेजेन्टेटिभ अफिसियेलि नुजाफैदों। अफिसियेलि नुजाफैनानै बेखौ बेखेवना गालांबाय। जों बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। नोंथांनि नैबे थुनफावथायखौ उननि समाव मोजाङै लांनो थाखाय नोंथाङा सरकारनिफ्राय माबायदि मदद मोननायखौ हास्थायो? सरकारखौ जों आगोलबो जोङो जिखिनि माबा खालामनांगौ जोंनि प्रप'जेलखौ जों होयो। अफिसियेलि जों देग्लाय होदोंमोन। देग्लाय एक्सेप्ट खालामदों BTC नि मानगोनां CEM बिथां मानाव गेदेर आदा प्रमद बर'। बिथाङा जोंनि जि प्रप'जेल होदोंमोन जों बेखौ देग्लाय बिथाङा एक्सेप्ट खालामदों। आरो आसा खालामो जोङो फैबाय थानाय समफोरावबो जेन जोंनि बे हाबाफारियाव बिथांमोना जोंखौ मदद होलांबाय थायो। जोङो बेखौनो जोङो नाम दोन्दों बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय। बेखायनो नामा बेनो आरो दिन्थिगासे थुनफावथायल' नङा, जोंनि गेजेरनिफ्राय गोबां बुस्थु गोमालांगासिनो दङ। दा कालसारनि बाथ्रा बुङोबा दिनै जों नुनो मोनो ओरैबायदि मोनसे ट्रेन्ड फैदों जे माबाजोंसो मिउजिक सिस्टेमजोंसो मोसायो ट्रेडिसनेलखौबो गोबां जायगायाव आरोखि। दामनानै जि सिफुं सुनानै दामनानै खाम दामनानै जि मोसानाय बे एसे खम जालांनो हमदोंमोन आरो दा एसे जाफिनदों। स' जों बेखौनो जों माबाखौ चुज खालामबाय, थुनफावथायखौ। जों थुनफावथायखौ खालामबाय आरो सोरबा दस्रा माबाखौ साबजेक्टखौ दांथों, जों बेखौनो माबानानै थुनफावथायखौ जोङो, जिहेथु आं थुनफावथायनि मानसि, बेखायनो जों बेखौ हागौमानि आं हारसिं थांबाल' जाया, आंनि उनावबो जेन जोङो गोबां हान्जा दिहुनना लाबोनो हायो, बेनो जोंनि थांखिया। लादों बे जोबोद बाख्नायथावना आरो जोंनि हारिमु फोथांनायाव जि बिहोमा बेयो मैखोम होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला बिथाङा देग्लाय 6 बोसोर खुंबाय। जोंनि गेजेराव जि दिन्थिगासे थुनफावथाय, बे दिन्थिगासे थुनफावथायनि जि बादायनाय, बे बादायनाय खुंनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जि गोमालांहां जानाय मोनसे आयदा दिन्थिगासे थुनफावथाय, बे आयदाखौ बिथाङा फोथांना लाखिनो नाजानाया जोबोद बाख्नायथाव जादों। आं बिथांखौ साबायखर जासिदों आरो आं मिजिंथिदों नैबे समाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा हारिमुवानो होन, गेलेमुवानो होन, बे दिगजों एरायबोनायनि मोनसे थासारि जों नुनो मोन्दों। खिन्थु बेबायदि समाव एम अख्रांमोन बायदि बिथांमोना बेबायदि
हाबाफारिखौ लानाया जोंनि समाजनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आङो BTC सरकारनिफ्राय बिथांनो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो इयुननि समाव बिथांनि जि आफाद बुरखां बिथांनि बे बुरखां बे आफादखौ जोंनि BTC सरकारनि हारिमु बिफाननिफ्राय जेसेबां हायो जों मददथि होगोन बेखिनि खोथाखौ आङो फोरमायनाय जाबाय।